खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गिबि खेबनि थाखाय फेसबुकआव नोंथांमोनजों फंनैसो खोथा रायलायनो होननानै ओंखारनाय जाबाय। लाजिनायबो मोनो, अब्लाबो लाजिनायखौ दोनथ'नानै एसे ओंखारनाय जाबाय। मानोना गोबां सुबुङानो आंखौ बुंहरदोङो जे मणिपुराव जानाय लेटेस्ट जिथु जाथाय भिडिअ भाइरेल, बिनि सायाव नोंथाङा मा सानो, मा बुङो होननानै बुंनायलाय आं बिनि सायाव भिडिअ खालामनो होननानै दिनै फेसबुकआव फैनाय जाबाय। गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय। मणिपुरनि जाथायखौ निस्सय जों बयबो मिथिगौ। बे 3 मेनिफ्राय लानानै दिनैसिमहालागैबो जाबाय दङ। एबाउट 75 डेज 75 दिन बे जाथाया दासिमबो जागासिनो दङ। बे 75 साननि गेजेरावनो 4 मे खालि जालांनाय मोनसे जाथाय, जाय जाथाया दाखालि 19 जुलाइ खालिसो 19 जुलाइ खालिसो सोराङाव फैदों। मोनसे 19 सेकेन्डनि भिडिअ भाइरेल जादों। दुलाराय हादोर नाङैनो, दुलाराय माने बुहुम नाङैनो आरोखि। बे भिडिअ भाइरेल जानायनि उनावहाय दिनै जोङो मानसि हिसाबै गोजांस्रिवनाय मोनदों, गिखांनाय मोनदों, सोमखिखांनाय मोनदों। एस ए हिउमेन बिं आंबो लाजिनाय मोनदों गावखौनो गाव, जे मानसियादि जुनारनिख्रुइबो गाज्रिसिन खामानि मावनो हायो। जाथाया जाहैबाय 3 आइजोखौ माखासे सुबुंफोर 500, 600, 700, 800 जनसो सुबुंफोरा राजा लामायावहाय बिसिनि ड्रेसखौ खुनानै थाबायहोदों, बिसिनि प्राइभेट पार्ट्सआव दांनो नाजादों, बुदों। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगो दिनै हादोर नाङैनो मोनसे सोमावग्लुंनाय फैदों। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदियाबो बे भिडिअनि सायाव खोथा बुंनो बायध' जादों। बिथाङा बुंदों बे जाथाया दिनै दुलाराय भारत हादरखौनो लाजि फोनांबाय होननानै। जाथायनि गुबै माबासिम थांनि। मणिपुराव गुबैयै मैत्री हारि, बिसोरो 58% दङ। बेनिफ्राय बाखि एसटि थाखोनि मानसि, कुकिफोर दङ, बेनिफ्राय नागाफोर दङ। दा मैत्रीफ्रा जाहैबाय मणिपुरनि थागिबि, बिसोरो 58% दङ। बाखिखिनिया जाहैबाय ट्राइबेल जाथि आरो। दा मैत्रीफ्रा बुंबोबाय थादों जे जोंनो हानि रैखाथि नांगौ, मानोना जोङो मणिपुरनि थागिबि सुबुं, नाथाय जोंहा हानि रैखाथि गैया। गुबुननिफ्राय फैनाय कुकी एबा गुबुन जातिफोर, बिसोरनोसो हानि रैखाथि होदों ट्राइबेलनि स्टेटास होनानै, नाथाय दिनै जोंहा हानि जेबो रैखाथि गैया। जायनि थाखाय दिनै बांलादेशनिफ्राय फैनाय बा खाथि खाला गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनाय मानसिफ्रा जोंनियाव हाबसनफैनानै जोंनि हाखौ सेबाय दङ। दा बेखायनो जोंनि हानि रैखाथि खालामनांगौनि थाखाय, जोंनि हायाबो रैखाथि मोननांगौनि थाखाय जोङो थागिबि सुबुं हिसाबै जोंनो एसटि मर्यादाखौ नांगौ होननानै बे मैत्री हारिनि सुबुंफ्रा गोलाव समनिफ्राय बिसोरो आन्दलन खालामबोबाय थादों, नाजाबोबाय थादों। मिथिनाय बायदिब्ला मैत्री हारिनो एसटिनि स्टेटासखौ होनाय जाथोंसै होननानै सरकारा बुंनायनि उनावहाय मणिपुरनि जि जाथाय, बे जाथाया जागायदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। 3 मे खालारखालि एसटि हारिनि सुबुंफोर, कुकी, नागा, गुबुन गुबुन एसटि हारिनि सुबुंफ्रा मैत्री हारिनो एसटि होनायनि हेंथायै राजा लामायाव ओंखारनानै आन्दलन खालामदों। एसटि होनो मोना होननानै हेंथायै होस्रिखावदों। बे 3 मे खालि राजा लामायाव ओंखारनाय समावनो मैत्री हारिनि सुबुं आरो एसटि थाखोनि सुबुंफोरनि गेजेरावहाय मोगा मोगि जादों। आरो बे मोगा मोगि जानायावहाय गावजों गाव बुलायनाय, होसोलायनाय, बुथारलायनाय, न' सावलायनाय बे दिननिफ्रायनो जागायजेनदों। बे दिननिफ्राय जागायजेननानै गोबां माने न' बां सावलायलायबाय, गोबां मानसि बुथारलायबाय, गोबां मानसि बुलायलायबाय, आरो जों मिथियै जानो हागौ गोबां खना खनला जिनाहारिनि जाथायबो जालांगोन। 3 मेनिफ्राय जागायनानै दिनैसिमहालागैबो बे जाथाया जागासिनो दङ। दानिया
बै आइजोफोरखौ जे बेबायदि जुनाद आखुनि खामानि मावबाय बे जाथाया जादों 4 मे खालार खालि 4 मे खालारावनो बे जाथाया जादोंमोन नाथाय गोलाव 72 डेजनि उनावसो बे जाथाया दिनै सोराङाव फैनाय जादोंमोन। बे जाथाया जादों मणिपुरनि राजधानी इम्फलनिफ्राय 35 किल'मिटार गोजानाव थानाय कंपम्पी होननाय जिल्लानि बि पेनम होननाय मोनसे गामियाव। बे गामियावहाय माने 500 600 माने 800 हाजार जन मानसिया फैनानै बे गामिखौ गाग्लोबफैदोंमोन। कुकी हारिनि बे गामिमोन। बे गामि गाग्लोबफैनायावहाय बे गामिनि मानसिफ्रा जाय जेरै हागौ गावनि जिउखौ रैखा मोननांगौनि थाखाय खारदोंमोन। गोबां न' बां सावजाबाय, गोबां मानसिया बुथारबाय, जाय जेरै हागौ खारबाय। बेबायदिनो 7 सुबुं, 7 आइजो हिनजाव मानसि जाहैबाय, 2 बिफा फिसाला आरो सासेया 21 बोसोरनि सासे हिनजावसा। बिसोरो बिदा बिनानाव बिफा आरो 2 आइजो। मोनसे जायगायाव थानानै बिसोरो पुलिसखौ फन खालामबाय, कल खालामबाय जे जोंखौ रैखाथि होनांगौ, जों आमुक जायगायाव दङ, नङाब्ला जोंखौ नैबे हाजार हाजार मानसिफ्रा फैनानै बुथारलांसिगोन। बे लेखायै पुलिसफ्रा बिसोरनि बुंनायाव गोनांथि होनानै पुलिसफ्रा बिसोरखौ उद्धार खालामनो थाखाय थांबाय, थांनानै मोनहैबाय, उद्धार खालामनानै लाबोबाय। नाथाय बे समावनो बै हाजार हाजार मानसिफ्रा, बे सुबुंफोरनि हान्जाया जायफोर गामिखौ गाग्लोबहैदोंमोन पुलिसजों, बिसोरो लोगो मोनलायनायसै आरो पुलिसनिफ्राय बे 7 मानसिखौ सिख्ल'नायसै आरो बिफाखौ सिगाङावनो बुथारग्रोनाय जादों। बेनिफ्राय आइजोफोरखौ गावसिनि गाननाय सिखौ खुनो थाखाय बुंदों आरो खुवाब्ला नोंसोरखौबो बुथारनाय जागोन होननानै बिसोरो जरदबस्थ' खालामनाय जादों। दिनै आइजोफ्रा बिनि सायाव खोथा बुंदों। दा बिदि बुंनायलाय बिसोरो ड्रेसखौ खुनो बायध' जाबाय, खुनाय जाबाय। माने सानहरबा एसे गोजांस्रिउ मोनो, गिखांनाय मोनो। जोङो मालाबाबो एसे मानसि हिसाबै सोरनिबा बिमानि ड्रेसखौ खुनो हाया राजा लामायावहाय। सोर खुगोन? जाय माने जुनाद आखुनि मानसि, जायनि मेन्टेलिटिया जुनाद आखुनि मानसि, बेफोरबायदियासो हागोन आरोखि। बेबायदिनो ड्रेसखौ खुहोनानै बिसोरखौ बुबाय, बिसोरनि प्राइभेट पार्ट्सआव दांनो नाजाबाय। बेनिफ्राय जाय सिख्लासा गथ' बेखौ बिदानि सिगाङाव जिनाहारि खालामबाय। बिदाया होख्रावबायदों, बासायनो नाजादोंमोन, किन्तु मा खालामबाय? बिदाखौबो बुयै बुयै बुनानै थैयागौमानि बुयै बुयै बुबाय थानानै बुथारनाय जादोंमोन। दा बेबायदि मोनसे गोजांस्रिउ लाजिनांथाव मोनसे जाथाय। बे जाथाया सोराङाव फैबाय दाखालि 19 जुलाइ खालार खालि। दा बेखौ नुयोब्ला लाजिनाय मोनो जे जोंनि मेन्टेलिटिया जे बेबायदि जालांबाय। जों जे सोरनिबा बिमानि ड्रेसखौ खुनो हायो, बेबो राजा लामानि गेजेराव। जोङो माने मानसि हिसाबै माने साननो थाङोब्ला खोब माने गिखांनाय मोनो। जोंनाव फिलिंस गैलिया नामा? जुनादनियावसो फिलिंस गैया। बिमा थैदों, फिसा थैदों, बिदा थैदों, बिब' थैदों। जुनादफोरनियाव, मोसौ मोसाफोरनियाव बेनि जेबो फिलिंस, मोन्दांथि जेबो गैया। नाथाय जों मानसि हिसाबै जोंहा मोन्दांथि दं, जोंहा फिलिंस दङ। नाथाय जायफ्रा बे खामानिखौ मावबाय बिसोरो जाहैबाय मानसिनि महराव माफा माफा जुनाद, खारन बिसोर जेबो फिलिंसआनो गैया। जुनादा जोंनि थाखाय डेन्जार नङा, गिनांगौ नङा। नाथाय जायनोखि मानसि महर लानानै जोंनि गेजेराव जुनाद दंफैयो, बिसोर जोंनि थाखाय गिथाव आरो खोब डेन्जार। दा जिखियानो जाया, बे जाथाया दुलाराय मानसि हारिखौनो लाजि फोनांबाय, जोंनि हादोरखौ लाजि फोनांबाय। जों आसा खालामदों इयुनाव जाहाथे जोंनि गेजेराव खमसे खम मानसि समाजाव बेफोरबायदि जाथाया जाया, बेखौनो आसा खालामगोन। बेनिफ्राय मणिपुराव आथिखालाव जाबाय थानाय जि जाथाय, जि असान्ति सोलिबाय थानाय, बे असान्तिया थाबैनो सान्ति जाथोंसै, गोजोना फैथोंसै। बिनि थाखायबो गसाइनि खाथियाव आरज गाबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, थेंक इउ।